खुलुमबाय ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर बे भिडिअनि गेजेरजों अनसुला आफा इसोरनि गाहाम रावखौ एसेबाबो फोरमायनो सानबाय। नोंथांमोनखौ आसा खालामोदि गुबुनफोरजों बे भिडिअखौ शेयार खालामगोन आरो बिब्दियैनो जोङो इसोरनि गाहाम रावखौ गुबुनफोरनोबो फोरमायगोन आरो इसोरनि रावफोरखौ जोंनि जिउआव जायगा होनायफोरजों फोरबोनि गोबांथार बोरखौ जोङो मोननो हानाय बायदि। बे गोथार साननि इसोरनि गाहाम रावा जों बयखौबो जोंनि फोथायनायनि बिथायाव सानहाबनो थाखाय हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंखौ फोरोङोदि जोङो प्रभु जिसुखौ ख्रिस्ट' होननानै गोथां इसोरनि फिसाज्ला आरो जोंनि इसोर बासायगिरि महरै आजावनो थाखाय जोङो फोरमायथियो। मानोना प्रभु जिसुआ जोंखौ दिनै गोसोखांहोयोदि बियो जों बयनिबो थाखाय दुखु खस्थ' सहायदोंमोन, गावनि जिउखौ जोंनि पापनि थाखाय क्रुसाव होनानै थैदोंमोन आरो सानथामनि उनाव बियो सिखांफिनदोंमोन। जोंखौ प्रभु जिसुआ नंगुबै खृष्टान एबा सोलोंसा जानो थाखाय मोनथाम सर्तफोर होयो। बे जाबाय मोनसेयाव गावखौनो नेवसिनाय, नैथियाव जोंनि सामफ्रामबोनि क्रुसखौ एबा दुखु खस्थ'खौ लानानै जोङो जिउ खुंनाय आरो थामथियाव जाबाय बिनि उन उन थांनाय। सेथि फरायनाया आइजाया नाबिनिफ्राय। बे फरायनायाव जोङो खोनानो मोनो सासे दुखु सैनांनाय मावगिरिनि सोमोन्दै आरो बे सुबुङा जाय साजानाय आरो नेवसिजानायनि गेजेरजोंबो इसोरनि सायाव मानिनाय आरो फोथायनाय लाखिनायखौ दिन्थियो आरो प्रभु जिसुआ गावखौनो बे बान्दा बादि जानांनायाव नुदोंमोन। मानोना प्रभु जिसुआ बिफा इसोरनि लुबैनायखौ थारैनो मानिनानै थैनायनि गेजेरजोंब्लाबो जाफुंहोदोंमोन। बेबादिनो जोंखौ इसोर आफाया लिंहरदों। जोङो इसोर आफानि गासै जोंनि जिउनि थाखाय प्लान खालामनायफोरखौ दुखु खस्थ'नि समावब्लाबो जोङो फोथायनो नांगोन। नैथि फरायनायाव जोंनो गोथार जेम्सआ फोरोङोदि खामानि मावालासे आं फोथायो होननाया गोथैसो, माने थैनायजों समानसो। आंनाव फोथायनाय दं होननाया जोंनि गोथां जिउनि थाखाय थोजासे नङा। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जोङो मोजां हाबाफोरनि गेजेरजों जोंनि बै फोथायनायखौ गोथाङै लाखियोब्लासो फोथायनायनि थार ओंथिया जाफुंगोन। प्रभु जिसुखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो बियो दिनै हांख्रायदों जाहाथे अननाय आरो सिबिनायनि गेजेरजों गुबुन सुबुंनि दुखु खस्थ'खौ सुग्लायहोनो थाखाय जोंनि जानाखि फोथायनाय बियो अरायबो गोथाङै थानो गोनां लोगोफोर। आरो बे फोथायनाया जों जेरै गुबुनखौ आदोर खालामगोन बेयावनो जोंनि नंगुबै फोथायनायखौ नुनो मोनगोन। गाहाम बाथ्रायाव जोङो प्रभु जिसुनि मोननै सोंलु सोंनायखौ खोनानो मोनो। मानसिफ्रा आंखौ सोर होननानै बुङो? आरो गुबुन मोनसे सोंलुआ जोबोद गोनांथि आरो बियो गावनि आंगो चेलाफोरखौ सोङो, नोंसोरो आंखौ सोर होननानै बुङो? अब्ला सिमन पितरा फिननाय होयो ने, जिसुआनो मासिहा माने बासायगिरि गोथां इसोरनि फिसाज्ला। प्रभु जिसुआ पितरनि बेबादि फिननायनि थाखाय बिखौ बाख्नायो ने, नाथाय प्रभु जिसुआ सांग्रांबो जानो थाखाय बिथोन होयो। मानोना बिनि जेनाखि मिशन हाबाफारियाव दुखु खस्थ' सहायनायजों लोब्बा दङ। आरो जों बयखौबो प्रभु जिसुआ फोरोङो गावजों आगान सुरफानो। बिनि लामायाव थाबायनोब्ला जोङो मोनथाम आयदाफोरखौ फालिनो गोनां। बेफोरो जाबाय गावखौनो नेवसिनांगोन, जोंनि सामफ्रामबोनि क्रुसखौ बाननांगोन आरो बिनि लामायाव थाबायनांगोन। We must deny ourselves, take up our crosses and walk in his footsteps. बेफोरनि ओंथिया जोंनि थाखाय मा? गावखौनो नेवसिनाय माने बिनि ओंथिया जाबाय जोंनि लोबैसुला गोसो जानाय, गोग्गानाय आरो पापनि लामाखौ एंगारनानै इसोरखौ
जोंनि गोसोआव दोननानै आगान सुरनाय, इसोरखौ जोंनि गोसोखौ खुंनो होनाय। जों रावबो गावनि थाखाय हारसिङै थानो हाया। बेनिखायनो जोङो इसोर आरो गुबुनफोरनि थाखाय थांनानै थानो गोनां। जोंनि क्रुसखौ बाननांगोन। प्रभु जिसुनि लामायाव थाबायनोब्ला जोङो दुखु खस्थ' जेंनाफोर आरो साक्रिफाइस खालामनाया थाफानांगोन। बेफोर गासैखौबो जोङो अननायजों सहायनो गोनां आरो जोङो मिथिनो गोनां जे प्रभु जिसुआ बेफोर सहायनायाव जोंजों लोगोसे आगान सुरफायो। जिसुनि लामायाव थाबायनाय जोंखौ प्रभु जिसुनि फोरोंनायखौ जिउआव लानानै आगान सुरनो थाखाय लिंहरदों। मानोना बिजों जोङो इसोरखौ अननो, जोंनि नसुंसेनि सुबुंफोरखौ अननो आरो गोनांथि जानाय सुबुंफोरखौ सिबिनो हायो। जोङो प्रभुनि सोलोंसा जाबायब्ला जोंनि जिउआव गुबुनफ्रा प्रभुनि अननाय, अनसुंनाय आरो अननो हास्थायनायखौ नुनो नांगोन। अब्लासो जोंनि प्रभु जिसुजों आगान सुरफानाया ओंथि गोनां जागोन। जोङो ख्रिस्टियानखा, बिनिखायनो धोरोमनि लामायाव थाबायनाया गोरलै जागोन बे नङा लोगोफोर। नाथाय प्रभु जिसुआ जेब्लायबो थियारि जोंनो हेफाजाब होनो। जोङो बिजों आगान सुरफायोब्ला प्रभुआ जोंनो गोहो होगोन आरो जोंनि जिउनि क्रुसफोरा जोंखौ जोबनो गैयै जिउमासिम लांगोन। बिनिखायनो दिनै जोङो गावखौनो गाव सोंदिनि, आंनि थाखाय प्रभु जिसुआ सोर? आंनि जिउआव बियो सोर? आं थारैनो आंनि जिउखौ प्रभुनि आखायाव गथायबाय नामा? मा आङो गोसो दं नामा बिजों आगान सुरफानो? ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, फै जों आरज गाबनायजों, गोथार बाइबेलखौ फरायनायफोरजों, धोरोम सिबिनायखौ नाजावनायजों आरो गुबुनफोरखौ सिबिनायनि गेजेरजों प्रभु जिसुजों जोंनि सोमोन्दोखौ गोथौ खालामनि। जिसुआ बाख्नाय जाथों।